हाय लोगोफोर नोंथांमोननि गेजेराव नुजाफैलायबाय आरोबाव दिनै बे भिडिअ कन्टेन्ट नागिर फोथार गेजेराव फैबाय आरो बे कन्टेन्टआनो नों देखायलायनोसै आङो फार्स्टआवबो दुब्लि जोंनि कार्बि आंलं लांहिननि सानजाहा हाजो गुदिनि दुब्लिफोरा माबायदि जाना दं माइफोरा माबायदि जाना दं अखानि परिस्थितिया माबायदि बेखौ देखायनो होननानै फैलायबाय स' दिनै आरोबाव नोंथांमोननि गेजेराव जोंनि एरियानि माइखौ देखायनो होनना फैलायबाय स' गिबियावनो गासैबो इउटुब नायगिरि आंनि जे इउटुब चेनेलाव गासैखौबो खुलुमहरनाय थाबाय स' आङो दिनै फैदो भिडिअखौ नायलांसै बोरै मा जाना दङ माइफ्रा बेखौ दिन्थिनो होननानै स' नायलांबाय थादो भिडिअखौ गासैबो बिबार बारजोब्बाय माइफोरा गाबनो ओंखारलायनाय बेबायदि माइयालाय अबाव जाबावनांगौ माजों सोलिबावनांगौ जाखो खालमानसि गोबां खस्थ' जासिगोन आरोखि बुंनाय बायदि फारसेथिं दैबानाजों खहा जागोन फारसेथिं खरांजों खहा जागोन माइ गायदोंमोन जोङो बोसोर दिननि ओंखाम माइजों खेतिजों सोलिना जानो थाखाय बे माइफोरा मा जाजोबखो नायलाय हाग्रा जाजोब्बाय हाग्रा बिबार बारजोब्बाय मा जागोन बे माइ जाबावै बे नायलाय गुते माइया माबायदि हाग्रा जाजोबना दङ हाया गावस्राजोबलायलायनाय नायदो लोगोफोर गाबनो ओंखारलायनाय आरो भिडिअखौ नायबाथाय माइखौ नायबाथाय माने मा जाबावगोन बिदि माइजों आयौ गैला आरो देग्लायनि खेतिया माबायदि सोलिबावनांगौ जासिगोन खालमानसि बे गासैबो माइ गायजोबनायमोन लोगोफोर बेबायदि जाजोब्बाय माइआ माने माइ दंजोबो आरो सिङाव नै सिङाव माइजोब बेसेबां गिदिर हाग्रा नै नाय आयौ बे गासैबो हाग्रा दै गैया हा गावजोब्बाय मा जाबावगोन बेलाय दुब्लिया हाफोरखौ नायदो लोगोफोर नै मा जाना दङ आरो माइफोरा माने गाबनो ओंखारथावथाव आरो माइखौ नायबाथाय मा जाबावगोन सानहरबाथाय माने गाबनो ओंखारथावथाव मा खालामबावनांगौ जाखो गोजौना जोंखौ मा खालामनो सानखो होननायनि बहुद खस्थ'जों गायबाय फैसा गारनानै खिन्थु मा खालामजोब्बाय अखा गैयैनि थाखाय गुते माइया सेस ओरैबायदि जाजोब्बाय आरोखि नायलाय खस्थ'बाबो दै गैयाबाबो आसा आरो भरसा लाखिनानै माबायदि निरानि खालामना होदों खिन्थु निरानि खालामबाबो दै नांगौ दा बेयाव दै गैयाबा जेबो जाला बे माइया माने माबायदि गोरा जाबाय नाय बेसेबां गोथौ गावबाय गुते धंस हाग्रा बिबार बारजोब्बाय लोगोफोर मा होनबावगोन गाबनो ओंखारलायनाय एथ' दिन जाबाय आं फार्स्टआव भिडिअ बानायनाया आजि बेसेबां दिन जाखो सप्तानै गाहाम जाबाय दाबो अखा गैया बे दिननिफ्राय दिनैसिम अखा गैयाब्ला मा जाबावनांगौ जाखो बियो नायदो लोगोफोर ধানখন কেনেকৈ হৈ আছে এইবিলাক ধান কেনেকৈ পাব এইবছৰ 2022ৰ ধানটো মানে নাপাবই বুলি আশা কৰিলোঁ কোনো সুবিধা নাই কেনেল নাই নলা নাই পানী সোমাবলৈ সুবিধা নাই সেইকাৰণে তেনেকুৱা হৈ গ'ল মেচিন লগত টানিবলৈও ওচৰত নালা নাই কেনেকৈ টানিম আৰু কিমান দিম বৰষুণে নাই এবাৰ দিলে মাত্ৰ 1-2 ঘণ্টামান থাকে আকৌ শুকাই যায় কেনেকৈ হ'ব এই বছৰৰ ধান বন্ধুসকল ভিডিঅ'টো শ্বেয়াৰ কৰক সকলোৱে যেন জানক পৃথিৱীৰ চুকে কোণে কি হৈ আছে আমাৰ চুকে কোণেওতো কি বৰষুণ নাই
সেইকাৰণে আমাৰ ধানবিলাক বহুত নাপাবই চাগে। আজি ছেপ্টেম্বৰ আহি গ'ল, বৰষুণ নাই। ছেপ্টেম্বৰ মাহতনো কিমান বৰষুণ হ'ব আৰু কিমাননো ধান হ'ব। এইবছৰ মানে ধান পোৱাটো অসম্ভৱ, বহুত জংঘল হৈ গ'ল। কিছুমানে আশা ভৰসা ৰাখি যিমান জংঘল আছে এইবিলাক উঠাই পেলাই বিশ্বাস কৰি ওপৰৱালাক বিশ্বাস কৰি এতিয়াও চাফা কৰি আছে ধানকেইটাক। কিন্তু ধানটো চাফা কৰিলে কি হ'ব, গোটেই মাটিবিলাক ফাট মেলি গ'ল। এইটো ধানটো কোনো ৰকম আছে আৰু। लोगोफोर दिनैनि भिडिअआ नोंथांमोननो इन्ट्रेस्टेड नङाब्लाबो नायलांनायखाय धन्यबाद होबाय। मानोना गोबांथार जोंनि बे एरियायाव अखा गैयैनि थाखाय हाफोरा गावस्राजोबनायजों लोगोसे हाग्राजों जाजोब्बाय आरो नालाफोरा खाथि गैयाजों आरो दै लामा खाथि गैयाजों दैबो सोनो हायाखै नालाय, बेनिखायनो माइफोरा हाग्राजों जाफबजोब्बाय आरो हाया गावस्राजोब्बाय। देग्लायनि माइखौ मोनगोन होननानै बिसास बा आसा खालामनाया 80% 10%बो गैला। मानोना सेप्टेम्बर मास मोनबाय, सेप्टेम्बर माससिम जुदि अखायानो गैयाब्ला सेप्टेम्बराव अखा हामालाय माथो माइ जाबावनांगौ। स' नोंथांमोननि गेजेराव दिनै भिडिअखौ बेखौनो लाबोबाय। स' भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक एन्ड शेयार खालाम, ताकि गुथै मानसिफ्रा मिन्थिनायनि जे जोंनि खनायाव मा जाना दं एबा जोंनि एरियायावहाय मा जाना दं बेखौ मिन्थिनाय बायदि शेयार खालाम आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामगोन होननानै नोंथांमोन मिथिनाय। स' दिनैनि भिडिअ एसेनोसै, आरो फैगोन भिडिअ फैगासिनो दङ। स' भिडिअखौ थाबनो नुहैनो थाखाय बेल आइकनखौ टेप खालामना लादो। स' आं भिडिअ होबानो नोंथाङा नुनाय बायदि। दिनैनि भिडिअ एसेनोसै। थ' टाटा बाय बाय।